गोजोन फैनायनि उनाव बिटिआरआव गेलेनायनि मोनसे हारिमु जावरिखांदों। बे बाथ्राखौ बुंदों डक्टर नीरज स्वर्गियारी। लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो आरो बिटिआरआव साफा राफोद गेलेगिरि सोरजिनायनि थांखि आरो नोजोरखौ लानानै नतुन पानबारि प्राइमारि इउपिपिएलनि बानजायनायाव खुंफुंजानाय गामि इसिङारि जोलुर बादायलायनायनि जोबथा एबा फाइनाल गेलेनाया बालिगामि गामिनि गेलेफोथाराव दिनै आबुङै जानानै थाङो। बे जोबथा गेलेनाया बालिगामि एफसि आरो मानुमारि एफसि बे मोननै गोख्रों हानजानि गेजेराव जायो। गामि इसिङारि जोलुर बादायलायनायनि जोबथा एबा फाइनाल गेलेनायाव बालिगामि एफसिआ मानुमारि एफसिखौ 2 गल सोनानै देरहासार जानो हायो। मख'जाथावदि बे जोबथा एबा फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज स्वर्गियारी बिथाङा बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होलाङो। लोगोसे गेलेनायखौ जागायनायनि सिगांनो गोजोनखौ हास्थायनानै फारौ आरो बेलुन बिरहोनायबो जायो। दिनै जोंनि रौता समष्टिनि सिङाव थानाय नतुन पानबारि प्राइमारिनि दैदेननायाव भिलेज इन्टार फुटबल कम्पिटिशन होनाय जादोंमोन। बे भिलेज लेभेल फुटबल कम्पिटिशना दिनै फाइनाल खेल। बे फाइनाल खेला खोब मोजाङैनो जानानै थांदों। रायजो राजाफोरनि बिराद मोजां अनसायनाय मोनदों। इउपिपिएल हान्जाया राजनितिल' खालामाखै, राजनितिजों लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय गोबां गोरों गोरा गेलेगिरिफोरखौ सुबिदा होनो थाखाय नैबे गेलेनाय जि मोनसे हाबाफारि बेखौ लानाय जादों। बे ओनसोलनि गामि सिङाव थानाय गेलेगिरिफोरखौ दिनै जों नुनो मोनबाय जे बे ओनसोलावबो जे गोरों गेलेग्रा दङ, जों बेखौ दिनै मोनदांथिनो हादों। दा बेखायनो आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि बिटिआर ओनसोलखौ जे नर्थ इस्टनि फुटबलनि हाब बानायनो थांगासिनो दङ, बिनिनो बेयो मोनसे नेरसोन। गतिके जोङो नुनो मोनबाय जे जोंनि बिटिसिआव मोनसे गोजोन एबा सान्थि फैनायनि उनाव गेलेनायनि मोनसे हारिमु जावरिखांदों। गेलेनायनि मोनसे हारिमु जावरिखांनायनि उनाव जोंनि ओनसोलनिफ्रायबो जाहाथे नेसनेल लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव फुटबल प्लेयार जों दिहुननो हायो, बेखौ नोजोर बोनानै जोङो नैबेफोरबायदि ग्रासरुट लेभेलनिफ्रायनो प्राइमारि लेभेलनिफ्रायनो जोङो जिल्ला लेभेलसिम स्टेट लेभेलसिम बेबायदि खेलाफोराव जाहाथे जोंनि गोरों गोरा गथ'फोरा बाहागो लानो हायो, जों बिनिनो मोनसे नोजोर बोदों। गतिके जोङो आसा खालामदों जे जोंनि ओनसोलाव थानाय गोरों गथ'फोरखौ जों हेफाजाब होगोन आरो जोंनि बिटिआरआ फैबाय थानाय समाव 40टा समष्टियाव 40टा मिनि स्टेडियाम बानायनानै जोंनि गामियाव थानाय गेलेगिरिफोरखौ जों सुबिदा आरो हेफाजाब होनो नागिरदों। दा बेखायनो आङो जोंनि नतुन पानबारि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि बिथांमोनखौ आं साबायखर होदों। बिथांमोननि मोजां खामानि बियो फैबाय थानाय समाव बिथांमोननि मोजां हास्थायदों आरो जोंनि ओनसोलाव थानाय गोरों गेलेगिरिफोरखौ जाहाथे जोङो सुबिदा होनो हायो, बेनो बिथांमोननि नाजानाय आरो बिथांमोनखौ आं साबायखर होबाय। आं खावलायनो लुबैदों जाहाथे बेखौ रंजानाय बाजानायल' गेलेनाय हिसाबै लाया, बेखौ प्रफेसनेलि गेलेगिरिफोरा लायो, जाहाथे गेलेनानै गावनि जिउ आरो गावनि न'खर, गावनि समाज, गावनि हारि बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो हायो। गेलेनायनि गेजेरजों गावखौ फसंनायनि गेजेरजों आरो गावनि हादोरखौबो जे नाम खालामनो हायो, गावनि हारिखौबो जे जोङो नाम खामायनो हायो, बेखौनो आङो जोंनि लाइमोनफोरखौ आङो खावलायनो नागिरदों जाहाथे बे फुटबलखौ प्रफेसनेलि गेलेयो, आं बेखौ गुरै खावलायदों। गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।